खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 18 जुलाइ 2020 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोआ मानोबा गिलुं गिलुं जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। देहाया मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। साननायफोरा देबारनांगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। देहाया मोजाङै थागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गोनांथि दं। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां होनजायो आरो जोबोर गोसो दुंगोन। बहाबा थांनांगौब्ला सांग्रां जानाया गाहाम। खैफोद जानो हागौ। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय नङाब्ला गोरोन्थि बुजिगोन। समाजाव मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ रमान्टिक मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव मोजां। सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। समाजाव मान मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन। खामानिखौ आबुङैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो
मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरा दिनै गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गाज्रि साननाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। नाङा फाङा सोरजोंबा एना एनि जानो हागौ। गोसोआव बोलोआ लोरबां जालांगोन। हारसिं थानो गोसो जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियावबो मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। गोसोनि जिंगाया बांगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां थानाया गाहाम। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां, जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गोनांथि दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।